पार्टी मुं बाइक एंखा सागत जों माने जों गायसा दखानाव एक लगे थांसा दंलाय माने बो आंखे तेबायसा दिगी आंखे तेबायसा दिगी माने आं बै बफिसा अफिनि चालु फिसा इखे अरनि बे उसुगरे मा हायकलायो चालायो इखे कारेन्ट शर्ट खरकसा नांहा बो फ्री सो तासंगे नांहा बो सालहा अर शर्ट नांगै सालहा इखे बने परे आं थांगै वो फ्रिज न रंग वो आपको इथुं तास खाइने हा आने और सर नांगिया ये बने परे हाय बो साव फिल हा yang बो सर नांगु किसा साहा असु उ समय सिबो सलौइ गलाइ पे इखे वासै आं थांगै नाइले हा थांनाय मानि वासै करासि बने खुबै फेना फाजा कखला जा अम हायते बाइ गय इथे बने परे आं yang yung रिखबाइल हा लाइ उ समय थै बाइल हा इखे आं रिखबाइल हा रिखो माने कय फाया गजा इखे रेस्टुरेंट बिसिङाव दङ वाइटार खायनाय केप्टेन खायनाय फ्लोर इनचार्ज दङ बरावनो थाङै हाय रिहौै बराव फायबे बाखा लायना वाइसारा मार हौै रेस्टुरेंट बिसिं हासुरै तेलां लायना किचेन जार जागा तेलां थाङै रेस्टुरेंट बिसिं तेलां थाङै टेबल साका वाकर लाय माने आफ्रा वाइसारा मार उसक बेसने के तेमु साख्रि पार्टी मुं कयता जरा रगं ना पाटे मुं दिनै 12:21 हरनि उसमय जों किचेन सलाय दं माने ये किचेन सलायते नो जोंथ' हाय एमने 11:30 क्लोज खाइबा नो जोंनि एमने सुते 1-2 बाजे पायो इगे जों तो अम हाय साव तो जोंखौ सालायनो कयनो इगे जों बुसि आं बोसो आसुगले दरं नाय ना हिसं माने इगे दरं मा सिं पाइला अम हाय एं पाइला ता तमा खासने जोंले बबाय थासा लगे केसि रूम कायसा पाराबो गांदार द्राय फांसनि सि तंग फाइलायनानै गरक अम हासिं जोंले तमा खासनि ताबो बे जोंनि नाव फानो जों साबो नाव फानो उ गोथैनो बडिनो नाव फानो पाथल दिनि जों मा हो इगे जोंथ' सालायला नाव फारो बयबराबो सालाय दङ बडि न रहनाय जोंनो साबो या हरनि सिमि साजा जोंनो इगे जों बनो नायैबोनि ता बरक साबो रहनाय साइ दं Nini sini mung ani sini mungka Bikram Jaya Jamatia para ani para ke Dalong Bari ambil